हेलौ गुड मर्निं एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आं दाख्लैयो मोनसे भिडिअ होदोंमोन ना आर्ट पेपारजों माबोरै ग्रिटिंस कार्ड बानायो बेखौ बिराद मानसिफ्रानो बिराद मोजां मोनदों। दा नै आर्ट पेपारजों माबायदि खालामो नै कलाज होनो बेखौ। कलाजाव ओरैबायदि बुस्थुजों खालामनाय जायो जेनेबा पेपार बा बिफांनि बिलाइ फिथाइ सामथाइ बेफोरजों मोनसे गोदानै क्रिएटिभ आइडिया लानानै मोनसे आर्ट बानायनाय जायो। नै बिराद मोजां नुदों बेखौ, जा समायना नुखादों। बेयो बिलाइ जाबाय, ओरैनोबो बिलाइफ्रा गोलैबाय बिदि जा साइज नुदों। माबायदि नुदों अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर। बिराद मोजां नुदों ना? आरो दंबावो, आरो मोनसे जिनिस देखायबावनो नागिरदों नोंसिनो। बेखौ साइडआव दोनथ'नि। बेबो बिराद मोजां नुदों। नायदो लोगोफोर, माबायदि नुदों नायलाय, बिराद मोजां नुदों ना? ग्रिटिंस कार्ड बे नै बिबारखौ माबायदि खालामनानै मोजां नुथारदों। बे सिखिरि, बे कमप्लिट जाजोबाखै दे, बेखौ कमप्लिट जाबा बिराद मोजां नुबावगोन। जा साइज नुखादों नै। वाव, बिराद मोजां नुदों। नै बेखौथ' नायबाबो हाला, बिराद साइज नुखायो नै। बरिया। अननानै कमेन्ट खालामदो। जा साइज नुदोंना, नायबाय थाथावथाव। बेखौ आं मोनायाव केपचार खालामनाय जादोंमोन, माने मोनायाव खेबदोंमोन, ओमफ्राय बारा मोजां नुयैनि थाखाय आङो दहाय फुङाव खेबफिनदों आरोना। नायदो नोंथांमोनहा माबायदि मोजां नुखो। बेखौ कलाज होननानै बुङो, जेनेबा र' मेटेरियेल्स माने बाहायखोन्दा बा न' कस्ट, माने फैसा बेसेन नाङाजासे खमावनो जानाय आरोना, गारनाय बुस्थुफोरजों बानायो, बेखौ होनो कलाज। बिराद मोजां नुदों। आरो नै बेयावबो नायदो, सिखिरि बिबार, बेखौ बिराद मोजां नुदों। मोजां नुदों ना? आंथ' बिराद मोजां मोनदों। नायदो माबायदि नुखो। नोंसोरबो बानायनो हायो नायनानै। Thank you everyone for watching.